নমস্কাৰ, আমি কাঠটো আমাৰ এইটো দাউজেং গন্থং গুগুনি বুলি কয়, তাৰ পৰা আমি উঠাই লৈ আনিছে। মানে যোৱাকালি আবেলি আমি 3টা 4টামান বাজিত মানে খবৰ পাইছে, মানে 5টা 6টা 7খনমান গাড়ী মানে সোমাইছিলে। তাৰপিছত মানে পাব্লিকবিলাক আমাক খবৰ দিছে। খবৰ দিয়াৰ কাৰণে আমি আমাৰ SSB আৰু আমাৰ ফৰেষ্ট দুইটা মিলি আমি অপাৰেশ্যন কৰিছিলে। আমি অপাৰেশ্যন যোৱাৰ সময়ত গাড়ীখন আমি কিন্তু জব্দ কৰিব পৰা নাই, কিন্তু কাঠখিনি আমি জব্দ কৰিব সক্ষম হৈছোঁ। এনে কিমান মূল্যৰ হ'ব এইটো অনুমান? অনুমান 20 পৰা 25 লাখত হ'ব। এতিয়া ক'ত আনি থৈছে আপোনালোকে? আমাৰ এতিয়া খুংৰিং ৰেঞ্জ আণ্ডাৰ ৰণীকাটা কেম্প। যোৱাবাৰতো তেনেকৈ বহুত ধৰা পৰিছে বা কাঠটো জব্দ কৰিছে, কিন্তু তেনেকুৱা কামটো বন্ধ নহয় আজিলৈকে। সেই ক্ষেত্ৰত আপুনি কি ক'ব, আপুনি কি মেছেজ দিব? যোৱাৰ পৰা আমি বহুত দৌৰিছোঁ, এইটো সত্য কথা। কিন্তু আমি এতিয়ালৈকে কাঠ কটাবিলাক বা চুৰ কৰাবিলাক মানুহ আমি এতিয়ালৈকে বন্ধ কৰিব পৰা নাই। মানে আমি অকল নহয়, মানে ৰাইজেও আমাক সমৰ্থন দিব লাগিব। मैया जोङो SSB आरो फरेस्ट जयेन्टलि अपारेसन खालामनायाव गुगुनि दाइजों गन्थंआव जमायै खामाल खालामनाय माल हमनो मोनो आरो बेखौ जोङो SSB आरो जोंनि खुंग्रिं रेन्जनि फरेस्टजों जयेन्टलि उथायनानै लाबोयो। बेसेबांसो मुल्यनि जागोन बे दंफाङा ओरैनो अनुमान? ओरैनो 20निफ्राय 25 लाखनि अनुमान जागोन। मा मा दंफां दङ बेफोर? ओरैनो बान्दरखान्दा, बान्दरखान्दा, लाले, ओमफ्राय बे मोननै दंफाङानो। दंफांजों लोगोसे जेनेबा मालफोरबो मोनदों नामा, जेनेबा गारिफोर? मोसौ गारि? दंफांजों लोगोसेथ' जों जेबो मोननाय जायाखै, नाथाय गारि हाबनाय खोनादोंमोन। नाथाय जों थांनायाव बिथांमोननि गारिया उल्थापानि फारसे खारखोमालांजोबदों। थांनाय समफ्रावबो बेबायदिनो गोबां हमो, खिन्थु मानसिफोरखौहाय बन्द' जानायखौ नुनो मोना। बिनि सायाव मा बुंनो सानो? आरो जोंथ' हाजासे बन्द' जानायखौ लुगैयो आरो जोङो नाजाबाय थादोंबो, नाथाय दिनैसिमबो दंफां सिखावफोरा जोंनि हमबोबाय। जों बहुद सिगां समावबो दंफां हमबोबाय, खिन्थु बिथांमोनहा मानिया आरो जोंबो हाजासे अपारेसन खालामनानै बिथांमोनखौ होबथानायनि राहा लाबाय थागोन। ओरैनो माबायदि इनिसियेटिभ लायोबा बे दंफां हाग्राफोरखौ होबथानो हागोन होनना नोंथांमोननि बिफाननिफ्राय सानो? जोंजों लोगोसे पाब्लिकफ्राबो मदद होनांगोन, जोंखौ मदद होनांगोन, अब्लानो जोङो बे दंफां सिखावफोरखौ होबथानो हागोन। ओरैनो माबायदि रोखोमनि मदद लुबैयो नोंथांमोना बिफाननि हिसाबै? पाब्लिकफ्रा जोंजों लोगोसे खामानि मावनो हायाबाबो जोंनो स्रोदै इनफरमेसन हरोब्लानो जों बिथांमोनखौ जब्द' खालामहैजोबनो हागोन।